खन्थाइनि मुं आद्रा सिमां। गोरलै समनिफ्रायनो आलो आलो बिमा बिफानि अननायजोंनो देरदैखोन देरनानै लाइमोन बैसोआव आगान होनाय लोगोनो मोननांबाय आं सुखु हायै दुखु जारलाखौ। सानदोंमोन आंनि हाबिला गोसोआ लाइमोन बे समखौ लाना गुवार बे बुहुम बिखायाव आंनिनो आंगो जोनोमगिरि बिमा बिफानि अननायजोंनो जिउ जोबजासे थांना थानो बे गुवार संसाराव उदाङै बिरथिंनो। नाथाय आय' आफानि गोरिब नखराव जोनोम मोननानै सम जास्लाबैयावनो लानांबाय आं रुजुनख' हायै संसारनि बेसेबा गिदिर गिलिर बिबानखौ। गोसो गैयामोन लाइमोन बैसोनि गोजोन सुखुखौ नागारना बिमा बिफानि अननायखौ नेवसिबोना सम जास्लाबमोनै संसारनि बाला गुदुङाव आगान होनो। खन्थाइया एसेनोसै।